खुलुमबाय स्टुडियोआव दं आंखिनिकां ब्रह्म दुर्गा फुजानि समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनाव रेशन कार्ड दं नामा जुदि नोंथांनाव रेशन कार्ड दं अब्ला नोंथाङा जिंगासिनांगौ गैला मानोना फैगौ 2028 मायथाइसिम नोंथाङा बेसेन होनाङै माइरं मोनबाय थागोन गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ मोनसे गोनांथार थिरांथा लादों नंगौ दुर्गा फुजानि समाव लाख लाख निखावरि सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों रेशन कार्डनि मुलाम्फागिरिनि थाखाय सरकारा मोजां खौरां लानानै फैदों 2028 मायथाइसिमाव रेशन कार्डनि मुलाम्फागिरिफ्रा बेसेन नाङै माइरं मोनगोन आरो बे समखौ 5 बोसोरनि थाखाय बानायनाय जादों रेशन कार्ड मुलाम्फागिरिफ्रा 2028 मायथाइसिम रेशननि बेसादफोरखौ मोनबाय थागोन गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ मोनसे गोनांथार थिरांथा लादों नोंथांनाव जुदि रेशन कार्ड दं अब्ला नोंथाङा 2028 मायथाइसिम बेसेन होनाङै माइरं मोनबाय थागोन जुदि नोंथांनाव रेशन कार्ड दं अब्ला नोंथाङा जिंगासिनांगौ गैला मानोना फैगौ 2028 मायथाइसिम नोंथाङा बेसेन होनाङै माइरं मोनबाय थागोन गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ मोनसे गोनांथार थिरांथा लादों नंगौ दुर्गा फुजानि समाव लाख लाख निखावरि सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों 2028 मायथाइसिमाव रेशन कार्डनि मुलाम्फागिरिफ्रा बेसेन नाङै माइरं मोनगोन आरो बे समखौ 5 बोसोरनि थाखाय बानायनाय जादों रेशन कार्ड मुलाम्फागिरिफ्रा 2028 मायथाइसिम रेशननि बेसादफोरखौ मोनबाय थागोन गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ मोनसे गोनांथार थिरांथा लादों नोंथांनाव जुदि रेशन कार्ड दं अब्ला नोंथाङा 2028 मायथाइसिम बेसेन होनाङै माइरं मोनबाय थागोन